अबाव थांखो मानो दाहालागि फैला खर'आबो सोरायबायदि सोर गिदिंखादो अबाव थांजोबखो नोंसोरो मा दाबो मोनफैला आगैखौ मा बुंगोन आं दा आङो बुंना लादोंमोनबो अबेनिफ्रायबाबो लाबोना होफैगोन होननानै दालाय अबावथो दा मा जागोन साननानैनो मोनला आङो आगैया गाबबाय थादों माथो लोमजानाया बांद्रायथ' जाबावाखै इसोर आं थाब फैगोन होननानै बुंलांदोंमोन आंनियाथ' मार गोबाव जाखाबाय फैबाय र' आङो फैबाय गाबनाङा आंखौ सोरबा थिखांफैलै बोरै गोलैखो नोंलाय बोरै गोलैनाय आरो खर' गिदिंलायबाय नोंनिया आंखौ मार दै गांखादो गावसोरा गैया नालाय रावबो थाब फैदो होननानैबो फैयासै बेनिफ्राय आं दै गांनानै थानो हायैनि थाखाय गावनो लोंहैनो होननानै उथिनायावनो खर'आ जि सोर गिदिंना होखादो बेनिफ्राय गोलैखादो आङो दे होनबालाय आरो बांसिनसो जागोन अबावबा उन्दुना था आं दैखौ लायनि दे र' नोङो बेयावनो थाथ' दे आं दैखौ लायनि थां माबारैलाय थां मार गांखादो आंखौ ओमफ्राय मुलिया अबाव काटारिसखौदा अबाव गैया मालाय रावनियावबो फैसा गैयानो रावबो हराखै आयो 10 थाखाबो मोनबोआसै होनबा गैया हरासै दाख्ला दादायाबो 10 थाखाखौनो हरासै होनबा इमान खेप्राखा मिथिला दे आरो खेफ्रासो ना मासो जाखो 10 थाखा 20 थाखा फैसा बिनायखौनो हरासै एफा साख्रि आवला जालायनानै 10 थाखा 20 थाखायानो गैया जागोन ना गैया जागोन दे मायाबा बिसोरनियाव आमदानि फैसा दङ बिसोरो हरनो होननानै हरखायाखै नेट्रा गोजा खेप्रा गोजा दा मा जागोन दिनै आंनिया लोमजानाया थैसिगोनसो खोमा आङो थैया मानो थैनो इसोर दंना इसोरा जोंखौ नुगासिनो सानसेबाबो जोंफोरखौ नायफिनगोन नों नायबाय थानाय माब्लाथ' नायगोन आं थैनायनि उनाव र' नों दै गांदों होननाया आं दैखौ फुदुंना लायनि दैखौ गुसुसो लोंगोन आङो उदैया दाबो एसे साबाय थादो दहाय जि साखादोंमोन नाङा लोमजानाया बाराद्राय जागोन गुदुंखौनो लाबोनो आङो र' लायनि आङो नों बेयावनो थाथ' दे माथो खालायबावनोलै बारुरु मोनथारबाय आंखौ बै खेफ्रा बिफाया साला टिभियाव रिसार्ज सोनो होबाबो सोआ बेसेथ' जबाय थानोलै टिभियाव रिसार्ज थाबालाय टिभिखौनो नायबाय थानानै टाइम खेरायनो हागौमोन मबाइलबो बिबाय गंसे गैया मबाइलबो होआ नङाबा मबाइलावनो इउटुब फेसबुक नायबाय थानो हागौमोन आयै आफाया फैबायना फैयाखैलै फैथ'वाखै र' आइ मानोथ' नांगौ जाखो दिनैलाय बिफाखौलाय मानो नागिरखो नङा माने ओरैनो सोंदो मोनफैयैखाय आंलाय मायबाफोरसो खामानि दं नामा आयै ओंखाम सङा नोङो ओंखाम दिनैलाय मा एसे थाब ओंखाम नागिरखो नोंलाय ओंखाम जानायानो बारा गोबाव जायाखै माथो नङा माने आयै उदैखौ दिनै मानोबा उखैनाय रोखोम मोनबाय थादो आङो आयै ओंखामखौ एसे थाब संबानो जाबाय दिनै एसेबांथ' थाब उखैमारदोंना नों दिनै ओं आयै दे होनबालाय उखैदोबालाय संहैनोसै आङो थां आयै थां मा खालाय सङै थां मोजां चान्स मोनबाय र' थाब खावहैनोसैलै आइया ओंखाम संनायावनो आफाया मोनफैयावनो
अबावबा मोनफैगोनसो आफाया। अबाव फैसा दङ अबाव फैसा गैया नागिरथारगोन आं दिनै। गान्दु सिंफोराव दोनदोंना दोनाखैबा फैसाखौ? सानसेखालि खिन्थु आं गान्दु सिङाव दोननाय नुदोंमोन। मोनगोन ना मोनाथाय फैसाखौ? खेफ्रा मानसिना जोंहानि आफाया लाजानो गिनानै खिजानि अबावबासो एसेना दोनबाय बायबाय खोनालै। गद्रेज आलमारिफोरावसो थालामारि बायना दोनदो खोनालै। खेबसे नायहैनो दरजासिम खिजानिबा मोनफैबायबो जानो हागोन। मोनफैयाखैर' साल्ला। सिगाङावनो गान्दु सिङाव नायग्रोनोसै आङो। हे इसोर, गान्दु सिङाव जेन फैसाया दंमारो दे। आयु, एसेबां फैसा दंखायो बा बेखौनो फैसा गैया गैया होननानै थगायबाय थायोलै। आसरित, 10 थाखा 20 थाखा फैसाखौनो हरमाराखै एसेबां फैसा थानायावबो। आरो आं दाख्लै 50 थाखा बिनायावबो हरासैलै बा। माथो फैसायानो 500 गोजा। गांसेल'सो 200 दङ, 100 गैया माथो। 200खौनो लांनोसैलै आङो। इसोर, आंखौ निमाहा होदे। आं दिनै फैसा खावनो नागिरदों। आं दिनै उफाय गैयिनि थाखायसो खावनो नागिरदों इसोर। गोरिब गथ'फोरनि उदैखौ बुंहोनो थाखायसो आं दिनै बे खामानिखौ मावनो नागिरदों दे इसोर। गाज्रि दामोन। आरो सासेयाबो गोसाथार लोमजादोंनो। दा मुलिखौ मोनजायाबा बारानिफ्राय बारासो जालांगोन। मा जायो दा जेबो गेरेन्टियानो गैया। इसोर, आं दिनै खावनोसै दे, आंखौ निमाहा हो। 200खौनो लानोसै आङो। नै दैया लोंदो। हर मार दै गांखादो। जाबाय दे, गांगाबाय, लोंथ'ला। जिफोरा मोजाङै जोम, अबावबा गोजांगोन। आब', लोमजानायनि मुलि नागिरहैबावनाय सोरानियाबा दंबायबाय खोना। थाबानोखि अबाव हरगोनलै ओरैनो। आङो थाख्ला दादैनियावल' फैसा बियाखैमोन। सोरनियावबा बिबावदोंमोन। नाथाय गैया, हरा रावबो। गैयाल' होनो मानसिफोरा। आङो थुमफ्रि आयंनियावबो बिनो थांदोंमोन। बिबो गैया होनदो। ओमफ्राय मायबिसो खोनासंहोदो आंखौ। मा खोनासंहोनाय? माबा आं नोंखौ लोमजादों होननायखाय माबा कर'ना जादों होनदो नोंखौ। बेनिफ्राय आंखौ दांनाङा होनसोदो। बेनिफ्राय थां, नोङो फैथ'नांला जोंहानाव मायबि बुंसोदों। आयौ, इमान निथ्राखा। आंनिया एख' कर'ना जायाखै दे। जायाखै नोंनिया कर'ना, आंबो मिथिगौ। बिहालाय माथो जालायखो? मा जालायखो बे सासेनिया? र' नों थाथ'नाय। आंखौ लांफैनो गारै। आं उसुंदासिम थांनोनो हाला, गाखोनोनो हाला आङो। आयु, मा जाखो नोंनियालाय? सासेनि उनाव सासे मा जाबाय थाखो? आं हमनोनो हालालै। दे सिखां। मा जानाय? माथो जालायखो नोंनियालाय? अबावबाफोर गोलैदोंमोन नामा इयो? गोलैयाखै, आंखौ सिखाव होननानै बुदों। मायो? सोरो? नों मा अबावबा माबाफोर खालामनो थांदोंमोन नामा? आङो जेबो खावाखैलै आब'। आङो अबावबा थाइजौफोर सिरिबायना दङ होननासो नागिरनो थांदोंमोन। मानोथो थांनाय होनबा? आरो सोर बुनाय नोंखौ? जांग्राव आदाया बुदों। मायो? मानोथो थांनाय होनबा नोंलाय? आब' फिसाया ओंखाम उखैदो होननानै गाबबाय थादोंमोन ना। बेनिखायनो आङो थाइजौफोरखौनो मोनबाय बायो होननानै बेनि थाखाय लायनो थांदोंमोन। बेनिफ्राय नोंखौ थाइजौ खावनायानो बुदों आरो? ओहो, थाइजौफोरा जि आराम मोनना दङमोन गाहायावनो। आङो दांनो लुगैनानै दांदोंमोन। बेयावनो आंखौ खावदो होननानै थिगसे बुदों। गाना लाखादो बिखायाव, गानानै जि जोखादो आंखौ। सासोदो आंखौ। मानोथो थांनाय? एबारनिफ्राय आंखौ सोङालाबानो बर'बाव थांनाङा। फैसाखौ मोननायखाय मार गोजोननाय मोनबाय आंखौ। बेसेराफोरा ओंखाम मोनजासिगोन आरो मोस्रोमाबो मुलि मोनजासिगोन। मुलि मोनजाबानो हामसिगोन मोस्रोमा। मोनदोंना साला? फैसा 10 थाखा 20 थाखा बिनियावनो हरिया। खावजाबायना आंजों 200 थाखा मानि।
बेनिखायनो मानसिफोरा एसेबांबो खेफ्रा जानाङा नांगौनि बाराद्राय जानाङा आं फैसाखौ हैबा खम रंजागोन बिसोरो मोस्रोमाथ' खमबा आयु गोरिबफोरखौ मदद खालायनो मोनबा मार गोजोननाय मोनखायो आङो। माहारि थांसैलै अबावबा खेफ्रा थाख्लाया मोनफैगोन थन्ना लानि र' फैसाखौ।